गिबि गिबियाव जायाखै आच्छा गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गोबां समनि उनावसो आं दिनै भिडिअ लाबोनाय जादों फ्रायानो आंनि चेनेलखौ नुवाखैबो जानो हागौ आंनि चेनेलनि मुङानो जाहैबाय माबा उदय स्वर्गियारी इउटुब चेनेल नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन आं दा एक्चुअली भिडिअ लाबोनायनि थांखियानो जाबाय माने आं दोंसे मेथाइ दिहुनगासिनो दं नै गाबोन माबा समफोर आं रिलिज होगोन आंथ' थांखिखौ लादों गाबोननो दिहुनो होननानै बेनिफ्राय बेखौनो आं बयनोबो माने आंनि मेथाइखौ बयबो नायगोन होननानै आं बयखौबो खावलायहरदों आरो नोंथांमोननि सायावसो आंनि मेथाइया मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोनासो सायख'नो हागोन आंनि बायदिबाथ' आं मेथाइखौ मोजां जानाय बायदि मोनदों मेथाइया एसे जकिं टाइपनि मेथाइ नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै आं माने गोबां मिजिं थिदों आरोखि दा मेथाइनि जोंहा एडिट सोलिगासिनो दं मेथाइनि माने मिक्सिं आरो मास्टारिं जागासिनो दं बिनिफ्राय आं गाबोनफोर शुटिंखौ खालामसिगोन बेनिफ्राय बे स्टुडिअ सिङावनो आं स्टुडिअखौ लागोन नोंथांमोननो आंनि मेथाइखौ आं खोनासंनो नाजागोन आरोखि खोथाया बेनो रायजोफोर आं माने एफा गिदिर सिंगारबो नङा नालाय न'आवनो फिसा मोनसे स्टुडिअ माने हम स्टुडिअ सेटआप होनो नामा हम स्टुडिअ सेटआप खुलिना लादों आं जास्ट माने गोसोखांबा मेथाइफोरखौ रोजाबनो हानायनि बिदिनो गोदोथ' गोबां मेथाइ खनोमोन नालाय आङो जाबाबो जायाबाबो समजों लोगोसे खारफानो हायाखैमोन आं बै समाव एसे उसुबिदायाव गोलैनानै आं माने मेथाइ खननायफोरखौ दोनथ'नांगौ जाना फैदोंमोन आरोखि दा आरो फिन जुरिफिननो सानदों एक्चुअली आं गोदो जोबोद मेथाइ खनदोंमोन गोबां मेथाइ खनदोंमोन आं बिदिनो केसेटआव नङाबाबो ओरैनो नाइट श'फोराव नाइट फांसनफोराव बबेबा मिथिं दावथिंफोराव आं खनोमोन आरोखि बेनिफ्राय गेजेर ससेयाव दोनथ'नाय बायदि जादोंमोन रायजोफोर दा आंनि मेथाइ खननायखौ आं जुरिफिननो सानदों आरोखि न'आवनो मोनसे हम स्टुडिअ सेटआप बानायनानै जेसेबां हागौ आं रोजाबलांनो सानदों आरोखि आरो लोगोसे नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै आङो गोरबोजों मिजिं थियो नोंथांमोना नायदो आंनि मेथाइखौ आंनि चेनेलनि मुङानो जाबाय उदय स्वर्गियारी इउटुब चेनेल नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन दा बेवहाय जोंहा आंजों लोगोसे दंफैयो जोंहा नै हरबिलास फंबाय बिथाङा सासे जोंहा मा बुङो बेखौ मेथाइखौ मोजाङैनो बिथाङा माने मास्टारिं आरो मिक्सिंआव पारफेक्ट आंनि मेथाइखौ फ्राय जोंहा हरबिलास फंबायानो मिक्सिं आरो मास्टारिं खालामो आरो लोगोसे जोंहा दङ ओरैजाय फंबाय रावनो एसे जोंहा मा होनो बल होनायबा सुरज बिथांखौथ' बयबो एसे एनै सिनायानो खोमा बिथाङा सासे केमेरामेन बिथांमोना गोबां फिल्माव केमेरा शुट लायो गोबां फिल्म दिहुनबाय बिथांमोननि शुट लानाय फिल्मा गोबां मोजां जाबाय आरो बै सासेया जाबाय जोंहा हादुं बसुमतारी किबोर्ड दामबाय थानाया आंनिनो बैनाय जायो थिग बिदिनो आं बेखौनो माने रायजोफोरनाव खावलायहरो आरोखि मेथाइखौ नायदो बयबो मेथाइखौ मोजां जादों गाज्रि जादों कमेन्टआव फोरमायहरदो बे नोंथांमोननि सायावसो रायजोफोर आंनि बायदिबाथ' मेथाइखौ आं मोजां जानाय बायदि मोनदों आरोखि दा नोंथांमोनासो मोजां मोनगोन ना मोना बेखौ आं मिथिगोन आरो जेब्ला कमेन्ट हरो अब्ला मा बुङो रायजोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ सार्च खालामनोब्ला उदय स्वर्गियारी इउटुब चेनेल होननानै सार्च खालामबानो मोनगोन नोंथांमोननि आं सापर्ट मोनगोन होननानै गोरबोजों मिजिं थिबाय आरो खनसेबाव फिन अन्नानै
चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो आरो लाइक खालामदो आरो खनसेबाव बेल आइकन ना मा बुङो बेखौबो थुना होदो। होमबा भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। सेलुट।